खर' बरिया नांदों गोजौनि। बाजै आरो थावनि फिथा खावनो रोंगोन ना? रोङो औ रोङो। एकदम सिख्लाबा जि महर गोसा महर गोसा गायनो ना। आं दा दंफैयो रिजर्टआव, बेयाव जों सावगारि आखिबाय दोङो बेयाव आरो लोगोसे गोबां सुबुङा बेयाव नायनो फैदो। दा नायनो फैनाय सुबुंनिफ्राय जों एसे मिथिनोसै। जों बे फंबायनि आखिनायखौ नुफैनानै जोबोर मोजां मोनदों। सारनि रिजर्टआव फैनानै नुनानै गोजोननाय मोनदों आरो साबसिनाव साबसिन आवगायलांबाय थानो हादों। जोंनि मोनसे जोंनि कालसारखौ दिन्थिदोंमोन, दानाय सोंनाय आरो फिथा खावनाय बेखौ जों गोसाङै दिन्थिनो नाजादों हारिमुखौ। नोंथांमोना मा बुङो? आगोलाव हिफोर एरफेरदोंमोन ना हि दानायखौ? जि दानायाथ' दादोंमोन, दायो जोंबो। दायो। दाखौ जिखौ सोङो दायो, जादों मोजाङानो जि सोंनाय। नैखौ मा होनो नैखौ? बियो गामसा इन्दि लुदों, इन्दि। ओरैजों खावसेल' नुदों नालाय इन्दि लुनाय। ओमफ्राय जोंना थेथा फैदों। मोजां रा बरिया एकदम सिख्लाबा जि महर गोसा गायनो ना। मादैमोन। मादैमोन आरो थिनलाय। मोजां। नै गस्लाखौ बानायनांदों आगर थालायनाय। बाजै आरो थावनि फिथा खावनो रोंगोन ना? रोङो औ रोङो। मा मा फिथा खावफेरखो ओरैनो? ओरैनोथ' जोंनिथिं सोरबा सोरबानिथिं जोंनिथिंथ' एन्थाबानो होनो, जेनेबा एन्थाब ओमफ्राय सिथाव गोरानखौ एन्थाब होनो, ओमफ्राय नैबे मा होनो ओरैनो? थावनिखौ थावनि सिथावानो होनगोन, ओमफ्राय ओरै सोरबा बायदिया एन्थाबखौ आसिबो होनो आरो आसि गोरान, ओमफ्राय बेनिफ्राय बेखौ फिथाबो होनो, सोरबा बायदियाथ' थिख्लि फिथा होनो। अनेक जायगानि मेरला भाषा दंना, बायदि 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 जायगा लायनानै जायगा। मोजाङानो नांदों, मोजां नुदों। बेबायदि जोंनि फंबाया बेबायदि आखिनाय सोलोंनाया जोबोद मोजाङानो जादों, बेबायदि आखिनो रोंदों, बिराद मोजां जादों। आरो खर' बरिया नांदों गोजौनि सेलफि। औ सेलफि लाहरनाय। मेन जाबाय जों बेखौ दिन्थिनाय केमेरामेन सासे दिन्थिनायमोन। जोंनि एंखियानो जाबाय जोंनियाव फैनानै नोंथांमोना सेलफि लानो हागोन, रिल बनायनो हागोन आरो गावनि पेजफोराव हेगारनानै बरियानो लाइक्स कमेन्ट आरो भिउ लाबोनो हागोन। बेनि थाखाय जों दिन्थिदों आरो बरियानो। बरिया जादों दे, मोजाङानो जादों। बिदि जाबाय आरो।